बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ फावखुंग्रि हेलिना दैमारिया बिसायख' थियारि सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लादों। बाक्सा जिल्लानि तामुलपुराव बिसायख' थियारि सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारि। सांग्रां भटार सुबुंखान्थिनि बिथिङाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ मोजां नायबिजिरनानै होनो खावलायदों। बे बिसायख' थियारि सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारियाव बाक्सा जिल्ला बिसायख'थि आयगनि ब्रेन्ड एम्बासिडर हेलिना दैमारि बिथाङा बाहागो लादों। नैथियाव दङ गसाइगावआव आयेन बेरेखा जौ हमदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुर गेटआव गसाइगाव एक्सिस बिफाननि सिग्रोमनायाव UP 16GT 3525 नाम्बारनि गंसे कन्टेनार गारिखौ जब्द खालामो। जब्द खालामनाय गारिनिफ्राय 508 कार्टन जौ बोखांनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बेनि बेसेना गासै 2,51,40,000 रांनि जागोन होनना गसाइगाव एक्सिस बिफाननिफ्राय मिथिहोदों। गुबुन फारसेथिं ड्राइभार शुभम कुमारजों लोगोसे मानस सिंह मुंनि सानै गारिजों लोगोसे हमजानायफोरा फोरमायनाय बादिब्ला बे जौखौ उत्तर प्रदेशनिफ्राय अरुणाचलसिम लांबाय थानाय जादोंमोन होनना मिथिहोदों। थामथियाव दङ बर' हारियाव गिबिसिन टिभि चेनेल जासिगोन। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड रादाब निउज पर्टेलनि गाहाय सुजुगिरि मैखुन बसुमतारी बिथाङा गावनि फेसबुकआव फोसावनाय बादिब्ला गाबोन 1 एप्रिल खालि बड'लेण्ड रादाबनि गाहाय मावख'खौ बेखेवगोन। बेजों लोगोसे बड'लेण्ड रादाबखौ थाबैनो टिभि चेनेल खालामनो थांखि लाबाय होननानै गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों फोसावदों। ब्रैथियाव दङ दुलाराय सारेन्डार NDP गौथुमा UPPL नो भट होनो खावलायदों। दुलाराय सारेन्डार NDP गौथुमा दिनै खौरां मेल खुङो। खौरां मेलनि गेजेरजों फैगौ बिधान सभा बिसायख'थियाव UPPL BJP AGP आरो GSP दोलोनि जथाय बिजाथिनो भट होनो खावलायदों। जोंनि साफ्रोमबो बारग' आरो सारेन्डार जानानै थानाय NDP फोरनि समस्याफोरखौ सुफुंनांगौनि खोथा दङ। ओंखायनो बिटिआरनि एकर्डनि जोहै मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंलांनो होननानै कमिटमेन्ट होनाय राजखान्थि दोलोआ गोहोआव फैयोब्लासो जोंनि जेंनायाबो सुस्रांजागोन होननानै जों फोथायदों होननानै खौरां मेलनि गेजेरजों बुंथियो। बाथियाव दङ BR फेरेंगाया सासे बारग' NDP खौ गाज्रियै एटेक खालामनायनि अजद। बिटिआरनि BR फेरेंगा उर्फे रन्जित बसुमतारी बिथाङा दाय गैयै सासे बारग' NDP आरो BPF जों जगदान खालामग्रा सुबुंखौ गाज्रियै एटेक खालामदों होनना समाजारि बिजोङाव भाइराल जागासिनो। सान्तिपुर प्राइमारि कमिटि BPF फेसबुक पेजआव हगारनाय भिडिअआव BPF सापर्टारफोरा बे जाथायखौ लानानै नो जास्टिस नो रेस्ट होननानै हुसिख्रावनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि दासिमबो बे जाथायनि सायाव BR फेरेंगा बिथाङा जेबो रिएक्सन होथ'वाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।